आफा आयै दिनै जोङो बे जायगायाव हाथा हामा हाग्रा बंग्रा मा हिसाबै नोंसोरखौ जों खुलुमफैदों सिबिफैदों आयै नोंनि सोरजिदों नोंनो लाङो नोंनो बाहोयो आफा बोराइ बाथौ जोंनिनो अननाय थाइथाम बिमा गुरु दै गेजेराव दं आइया बिमाया खबरदार आयै नों गब'वाखैबो आरो दोरोराखैबो आयै जा नोङो सोरजिबोनायनिफ्राय जा जिरायदों आयै बिमा गुरु जोंबो नोंसोरखौ अन्थाइ थाइथाम बिमा गुरु होननानै गंगा देबि बिमा होननानै बोराइ बाथौ होननानै जों नोंसोरखौ खुलुमो सानजाहा खुलुमहरो आं आयै बिमा गुरु आं दै लायबाबो खेबसे आङो खुलुमोनाबा आंहा सान्थि गैया गासैनो लोगो लोगो आं खुलुमगोन आइ बिमा गुरुनि गंगा देबि बिमानि जोंनि बिश्वरी बिमानि अनेक रोखोम लानानै ओंखायनो आङो दा बिराद दासिमबो बेहाय खाथि हिनजावफ्रा फैगोन दिनाव थिं जथा दामनाय खोनादोंमोन बबेहाय खोनाथारानोलाय बाहाय जथा दामनाय खेराथाम माथां होनबाय आङो नों बहाय बोराय खोनाथारदों फिथिंनोखा जथा दामनायानो आच्छा जाबाय बुरि गावबागाव खोमा गावबागाव मोनसे सोजानाय बेबायदि आरो रायजोफोर नों बाव फैना माबादि मोनदों दा बिराद आं न'आव थांबाय धोरोम खोरोमनि आंनाव बरिया मानसिखा मारै बरिया होनबा बेसेबां जानोलाय फम मोनथामखा गोदो बायसिन बायदां बेसेबां जानो माइ थिगैनो दं मैसोआ हालिब्रै दं मोसौ हालुवा सिखाय माब्रै लांनो दाथ' आइ आफानि सेराव एसे मोजां साबसिन जाबावसिगोन 9था दं मोसौ गैया नै बैसोमाथा दं नैबे हरिया गसिनो आंखौ आयं आं नोंनाव मोनसेल' सोंसै आच्छा सबसे फुराना गामिखौ साबसिन मोनदोंना दा बे गामिखौ साबसिन मोनदों आइयै आं थाङाब्रा हिनजावखौसो थिनहरो आं नै खामला होनाय माबा बिगाथामनि 2000 बेसेबां नांगौ नोंनो दे 2000 बिगायावनो नामा बिगायावनो दं सिबिफोर ओमफ्राय एकदम हाजिरा होगासिनो आं 400 ओंखाम गैया आंबो मानसियालाय दा बोरै फोथायनो नोंबा बबेनि आंबा बबेनि बुंथियो गाज्रिमोन दामोन बे बोराइ सानि जिरायग्रा जोंनि बाथौनि ओरै आं जायगा होयो दाबो आंना थां स्लिम खामथाय बुंनो मोजां मोनदों नोंनि अननाय जोंनि मानसि आरो नों जेनेबा जों फैयोबा खामफ्लाय होनाय जों माबा माबि साहा लोंनानै गावो जों मानसि न'आव हाबो मोसौआ मोसौनि गलिखौ गावनि हासुदैखौ मोनामसुनानै हाबहैयो आरो थांनांगौ थांगोन बे दाबसेयाव दा बेखौ होनदों फुजा होग्राफ्रा जानागुरुफ्रा खबरदार नों बिफा जानानै बिमा जानानै बे मोसौखौ अरसा खालामोब्ला लगे नोङो फैफिननांगोन आफा बिमा गुरुफोर खबरदार आंना मोसौ मानै दं माथाममोन दं बेफोरखौ दुरुं अरसुनानै हालेव थाङोब्ला जों मोनसे आयंनि सिङाव बुंबावनो जों मानसि जोनोम जानानै आरो जों जोनोम जानानै मानो डक्टर अजा नागिरो आरो हाग्रा बंग्रा मानो खुलुमनांगो थैसासेयाव नों बेनि कुइसनखौ बुंनो हागोन ना हाया आयंआ नोङो जुदि गोसोआव एकदम गोग्गोमैनो फैलाव रायजोजों फैलाव जाफानाय नोंनि गोसोजों आथामा लानानै बे बिमाजों बिफाजों लानानै नाङा रायजो नाङा जायगायावनो दं नोंनाव खिन्थु आसन नांगोन आसननिफ्रायसो नोङो खुलुमनाय सिबिनाय नोंनो होगोन नङाब्ला मोजां मोनबा जुदि मोजां मोननानै धोरोम हिसाबै सैथो हिसाबै हेफाजाब होयोबा मदद होफानांगोन मदद होफायोबा जों बेखौ
다바등 아스만 아나 무리하면 다바등 아이제풀 보이건 앙버 다바근 바라 벌사 사부이 마가이랑어 정하 솔로 부르고 बेफोरबायदि आरो जाबाय खबरदार आयै बिमाफोर नोंसिनि सायाव जोङो गोजोनै दङ आयै बिमा अन्थाइ थाइथामनि बोराइ बाथौ दङ बाहाय मोखाङा ओरै नाय आयं बिसुवारि बिमा ओइ आयं ओरै मोखाङा नाय ओरै दे खन आयै आयै बिमा बिनो दहाय खनगोन आयै नोंसोरखौ बिमा गुरु होननानै बिफा गुरु होननानै सानगासिनो दङ आयै बुजिगासिनो दङ आयै दङ आयै बिमा गुरु नोंसोर जोंखौ आखिनि फानसे आगदानि फानसे होनांगोन आयै नोंसोर बिमाया बेखौ होआब्ला जोङो माजों थांनानै थानो आयै ब्रुम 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 आयै होथारनांगोन आयै आगदानिखौ होआब्लाबो आखिनिखौ होनांगोन आयै बिमा गुरु जानानै दहाय आयै बिमा गुरु होथारनांगोन आयै होथारनांगोन आगदानिखौ होआबाबो आखिनो होनांथारगोन आयै नङाबा आंनि खर'खौ मेलेमखौनो जादो आयै बिमा गोजोनबाय नोंनिखौ मेथाइ